दिनै मानो नागिरदो खोन्थालाय मा खालामनो नागिरदो खोन्थालाय मामिया हाजिरा दङ नालाय थ' आइया जेबो गायैखाय दिनै रुटि नानानै लांनो खोन्थादो स' रुटिखौ नाग्रोना लानोसै आङो नाखांबायानो बेखौ दसे टाइम दोन्दोंमोन ओमफ्राय एसे नाफिनबाय आङो अरा जाजोब्बाय अरा ओमफ्राय गेस गैयिया जि खस्थ' आयौ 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 नों दांनाङा लेथ्रा आखाया नोंना होबाय आरो इखौ होआबालाय बोरै जानांगौ होनो नों साइड जा आखाया नोंना आखाया साइड जा खोस्लिखौ लाबासै लांबाय Mami nih sih. Mati nih sih. Hah? Mai sileng sama. Nih keluar. Orang dikit. Apa deh? Nih orang nih ya. Dun. Lalu masuk. बानायखांबाय ओमफ्राय दा बिथिंजाय ओरै होबाय आङो गाइखेरखौनो मोनासै दिनै खमरायसिगोन बे बिमाया गाइखेर नायगिरा थाबनो होननानै ओमफ्राय बेनि उनाव सानसुनि संनायनि लाहार फाहार खालामलायनांसिगोन मा रागा जोंनो ओंखारदों उपाय गैया दुगैग्रोना लानांसिगोन बेनि सिगाङाव दुगैयाखै आङो एकदमबारे बोरैबा मोनजोब्बाय हेल' सोनाफोर गासिबो मोजाङै दं ना वेलकाम बेक टु माय चेनेल जनालिनजो गासिखौबो बराय हरबाय थ' दिनै आङो नै थालिर बिलाइयावहाय ओंखाम जानो नागिरदों ओमफ्राय उनाव मा जागोन बेखौ आं खोन्थाग्रोनोसै नै बे जाहैबाय खिचुरि आं बेटुनो संदोंमोन बेखौ आं एसे लाफाबाय ओमफ्राय नै बे जाबाय फान्थाव एवनाय ओमफ्राय नै बेथिंजायहाय मैद्रु लाइ मैद्रु ओमफ्राय माने लाइया बिराद गोथावमोन आइया फाननो लाबोदोंमोन आङो फाननो होआसै गोथावखायनो न'आवनो जायै जोबबाय ओमफ्राय दिनै एसे एवबावदों आङो लास्ट बे जोब्बायमोन ओमफ्राय बेथिंजाय जाहैबाय नै बे फारौ बेदरजों मुलि मैगं झल बानायदों आङो माने मैयानो जानो गोनांमोन फारौ बेदरखौ कालि फुजानि हरावहाय खिन्थु जायालासिनो आङो बयबो लोमजासावनायखाय एसे साल फुदुंनानै होगोन बयबो होमबाना एसे स्रां मोनगोन देहाखौ होननानै दिनै संबाय आरो आङो ओमफ्राय बेथिंजाय लादों पियास बेथिंजाय बानलु थ' आङो जानोसै ओमफ्राय थालिर बिलाइयाव जानायनि खारना जाहैबाय आङो मा जायो माने बेलेग दिना गोसोखाङा खिन्थु जेब्लानोखि माबा हायो माइ हासावनाय नुयो मानसिफोरखौ माने बिदि बोथोराव आरो ओरैबायदि गोसोखाङो आङो थालिर बिलाइयाव जानो मानो होनबा बे टाइमाव बिराद गोसोखाङो आङो ओमफ्राय अनला ओंख्रि एकदम माइ गोरलैजों अनला ओंख्रि मोदोमफ्रु दुन्दिया होलायनानै लाइ होलायनानै अनला फाख्रि ना मा होनो बिदिखौ जानो गोसोखाङो ओमफ्राय मुला गोरलै बेदरजों अमा बेदर एवनाय बिदिखौ गोसोखांथारो आङो नैबे बिदि बोथोराव ओंखाम गोरलै जानायनि टाइमाव आरो बेलेग टाइमाव गोसोखाङा खिन्थु नै बे टाइमाव बिराद गोसोखाङो आं एकदमबारे लाइयाव ओंखाम जानो अनला ओंख्रियाव एकदमबारे अनला ओंख्रि होलायनानै बिदि टाइमाव आरो गोदोथ' बिदिसो जायोमोन नालाय अनला ओंख्रि थालिर बिलाइयावहायसो होयोमोन नालाय बिदिहाय डिस गैयामोन थ' आं दा खिसारिखौ जाग्रोनायनोसै दे खिसारिया बिराद गोथाव जादों दहायबो एसे साखि नायखांबाय आङो बिराद गोथाव जादोंनो जोंहा बेटुआ बिराद खिसारि जानो मोजां मोनो ओंखायनोथ' दाख्लैहा खोन्थाबाय थादोंमोन बे खिसारि संनो थ' दिनै संनानै होथारबाय आङो बिराद गोथाव माने ओंखाम गोरलैयावहाय बिदि माबायाव थालिर बिलाइयाव जासिनबाथाय बांसिन गोथावसिन मोनोना बिनि मोदोमनायजोंनो ओमफ्राय नोंसोर सोर हाबायाव गोदो जों गामियावहाय बांसिन हाबा जायोबाथाय माने गोदोथारावथ' बिदि गामियावबो बांद्राय मानसि गैयामोन ना एसेल'मोन बिदि जों गामियाव दनायावसो ओंखाम जायोमोन आरो थालिरनि दनायाव जि गोथाव मोनखायोमोन आं मानोबा दा बिदिखौ मोनजालानो जेरावबो आरो थालिर दंफाङाबो खम जाबायना आरो बिराद खाथनि थायो थालिर हानांगौ दान हा बापरे बिराद मानसि नांगौ जायोमोन गोदो जायोमोन आरो दिस वान टाइमफोर बिदि गैखायामोन ना बांसिनानो आरो बायामोन
आरो मालामोन जों गामियाव बायदि खुरै गुफुर गुफुर दंमोनलै बेहायसो साबो लोङोमोन ओमफ्राय उनाव दैखौबो बेहायसो लोङोमोन जों गामियाव बहुत गामियावबो जानो हानाय बिदिनो मोनसे गिदिर इस्नि इस्नि खुरै थायोमोन गुफुर आरो बिदियाव आरो लोङोमोन जों गामियाव किसारिया हले बिराद गोथाव जा आं किसारि बिराद गोथाव संनो रोंगौ दे मालाबा जानोबा सोरबाफोर फैबानो बे किसारि संना जागोन संख्रि खालामला आं किसारिखौ दाहाय जाबावनोसै जेबो जानाय जासिगोन दिनै किसारिबो ओंखामबो फिसा फिसाखौ जादो फारौ बेदरखौ बायो आं माबा किसारि मोनबाथाय ओंखाम जानो सुखुवा ओंखाम आरो आङो मा मिथिगोना मोनथाम मोनब्रै बिराद बुरजा आइटेम लानानै ओंखामखौनो जानो रोङा आङो माने थालांजोबो सब बुस्थुआनो किसारिखौ जायै जायै फोजोबगोन बिनि उनाव बेफोर थालांजोबगोन बिदिसो आंना ओंख्रिया झाला आलौदों रोसिया लोंनो जि गोथाव जादों दाबायदि बोथोराव किसारि जानायनि मजायानो बेलेग दुन्दिया होबा किसारिसो एसे जाफिनबावबाय ओंखामबो जानो हायासै आङो ओंखामखौ मावजिनो होबाय किसारि जे दिनखालि संगोन आं ओंखाम जानो हाला आरो माने ओंखामखौनो टेस्ट मोना जालाङो आं किसारि ओंख्रि संखालि किसारि संखालि ओंखायनोथ' खिन्थु दिनै आरो फारौ बेदर दंमोन नालाय जादोंमोन आरो लादोंमोन ओंखामखौ जानो हायासै सोर सोर जाखांनानै इदि सोलायो आं सोलायो आं कमप्लिट जानाय मोना बिदि सोलायाबाथाय हे दे मा मा लास्टार मा लास्टार होननायासो लाइटार होननाया जाखांबाय ओमफ्राय दा ज्रोम गय जानो मोननायमोनबा खम आराम मोनगौमोन गयानो जोबनानै दं जोंहा
आलासि थांबाय गय जोब्बाय खत्म टाटा बाय बाय जाबाय थांसै जाखांनानै आरिनानै भिडिअखौनो लानो टाइम मोनासै ओमफ्राय दा फैबाय जोङो फिल्डआव खारनो ओमफ्राय नै माइ हानानै फैजोब्बाय मालाय आदामोना जों दा फिल्डआव खारनो थांगासिनो देंखो बुदां आइलाय देंखो बुदां जेरै बुदां रिथुनथुनि ओमफ्राय इसोर माइ हानानै फैखाबाय मालाय दा जों थांगासिनो फिल्डआव मामा खारबाबो हामला आं दा नुगोन दे नोंसोर आंनि खारनायखौ दा बेदर गैयाबा जानो हायाना ओइफोरखि थांनो नागिरदों र' सोरो फैयो खोमा मिनिलायबावबाय एबार फैला नायलाय थांलाय बिमाजों थांसिगोनलै ना बिमाजों साइकेल थांलायदो मबाइलखौल' नायबाय थादो सफैबाय जोंहा फिल्डआव दा नायदो बै भुटान हाजो ओमफ्राय माइआ हाखांजोब्बाय नाय गासिबो जोंनिया ओमफ्राय बिथिंजाय सानैसो फैगासिनो खारनोसै दा दे फैनाया दिनै जोंना बुहुद लेट दिनै एक्सारसाइज खालामला खालि खारगोनल' बुहुद लेट जोङो बेलासेबा बेवहाय खारफैयो ओमफ्राय फुङावबा दलङाव खारहैयो जाबाय बापरे रोंनांबाय 6 राउन्ड आंबो 6 राउन्ड खारदे जोंनिजोंसो सिगां खारदों बियो मार लासै लासै खारहैयो मानसिया एसे गोसा खारबाव नोङो गोसा खारनाय जायो एसे औ मानो लासै खारो नोङो आसलथे मानसिया हाया नाय दा नुवाखैना उदैयानो माबायदि गोसा खारना होथों दा थांसै दा न'आव जाबाय दिनै एक्सारसाइज खालामला जों मोनबाय फैदो नायबाय थायो इयो थांसैथ' जाबाय थाङा थाङानो बारा जोंनि थाम्फैया बिराद थाम्फै जायोहाय फै थांसै थ' ओइ इखौ इदि माबा बन्द' खालामनासो लांनांगौ नङाबाथाय मोदाया उन थाङो फै जोब्बाय थांनोसै जों न'आव फुरा दुगैनानै आरिनानै आरामसे ओंखाम आरि संनानै रुमफ्राव उन्दुना थानोसै ओमफ्राय भिडिअ शुट खालामनो गोसो गैला बेखिनियावनो दोनथ'नोसै आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोबाथ' लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालामबानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय बेल आइकनखौ प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेटआ नोंथांमोनाव सफैयो बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो बुंदो बाय बाय